गासै भारतबर्षआवनो 2027 जि सेन्सास खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो आसाम रायजोआवबो दायो नैबे सेन्सास सेल्फ इनामारेसना थांनाय आगस्ट दाननि 2 खालारनिफ्राय बियो सोलिगासिनो दङ आरो बे सेल्फ इनामारेसन जि मोनसे सेन्सास खालामनायनि जि मोनसे पर्टेल बे पर्टेलाव जोङो हाबनानै नायबाय हाबना नायनायाव जों नुबाय जे बेवहाय माने मोनसे लैंग्वेज सिलेक्शननि जि मोनसे अपशन बेवहाय ओंखारो आरो बे अपशनाव जोङो नायदों बेवहाय गासै मोन 16ताल' मा होनो जोंनि रावफोरा बेवहाय थिसनजादों दा बेवहाय जोंनि बर' रावा गैया दा बर' राव गैयाबा जोङो दिनै नायदों जे जोंनि बर' रावा दिनै भारतनि संबिजिरजों गनायजानाय मोनसे 9थि शिड्युलाव थिसनजानाय मोनसे जोंनि राव आरो बे रावा आसामनि स्टेट एसोसिएट लेंगुवेज राव दा बे हिसाबै जोंनि बर' रावाबो बेवहाय थिसनजानांगौ दा ओंखायनो जोङो दिनै नैबे सेन्सासआ जोंनि बे सेन्सासखौ जोंनि गासै रायजो राजाफ्रा मोजाङैनो खालामनांगौ बियो थिगैनो दङ बेखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो लुबैयो नाथाय बेवहाय जोङो जि लेंगुवेज अपशननि जि मोनसे सेलेक्शन बे लेंगुवेज सेलेक्शननि जि मोनसे अपशन बेयाव जिहेतु बर' रावखौ जोङो नुनो मोनाखै दा ओंखायनो तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर बर' थुनलाइ आफादा जोङो दिनै डिसि बायद'निसिम जों मोनसे एप्लिकेशन जों होफैदों आरो बेवहाय जोंहा मोननै जोंहा गुबैयै जोंहा मा होनो दाबि दङ एक नम्बर दाबिया जाबाय जोंनि लेंगुवेज सेलेक्शननि जि अपशन बेवहाय बर' रावाबो जोंहा थिसनजानांगौ आरो 2 नम्बरा जाबाय जे बे सेन्सास खालामनो जाय फोरोंगिरि बिथांमोनखौ माने दायित्व होदों बिबान होदों बे बिबान होनायाव जों नुदों माखासे फरायसालि जि फरायसालिफ्राव सासेल' जोंहा फोरोंगिरि दङ जोंनि गुदि फरायसालिफोर माखासे जेराव जेआव माने सासेल' फोरोंगिरि दङ बेखौबो बिथांमोना दिनै नैबे दायित्व होनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों दा ओंखायनो बे सिंगल टिचार थानाय बे स्कुलनि जि माने सासेल' फोरोंगिरि बेखौ खुनु कारनाव माने सेन्सास खालामनायनि दायित्वआव थिसननो नाङा दायित्व होनो नाङा जों बेखौ डिसि बायद'निसिम जोङो दिनै खावलायदों कारन सेन्सास खालामनायाबो सोलिनांगोन फारसेथिं गथ'फोरनो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खामानि बेबो जोंहा समान समानै थांफाबाय थानांगोन मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि हादरगिरि बा हादर खुंगिरि जागोन आरो बिथांमोनानो जोंनि देशनि जोंनि हारि हादरनि बिथांमोनानो सम्पद दा ओंखायनो खुनु कारनाव गुन गोनां सोलोंथाइ जों फरायसाफोरखौ बन्सित खालामनो हाया दा ओंखायनो हारसिंल' थानाय माने सिंगल टिचार फरायसालि जों बेखौ दाबि खालामदों आरो बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायगोन दिनै बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेयै जोङो खावलायगोन साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजाया गोजोनैनो जोंहा सेन्सासखौ जोङो मावफुंनांगौ आरो बेवहाय जोंनि मुंफ्राबो जोंनि न'खरफ्राबो जोंनि गासैबो माने थंफ्रा जोंहा बे सेन्सासाव जोंहा हाबजोबनांगौ आरो बेजों समान समाननो खुनु कारनाव जोंनि सोलोंथाइ लानायनि जि गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि खामानिफोर बेबो होनायनि जि खामानिफोर बेबो जोंना थाद'नो नाङा आरो बे दाबिखौनो लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोङो जयै दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांनिसिम जोङो मोनसे एप्लिकेशन जोङो दिनै गथायदों बिथांनो दिनैनि एप्लिकेशननि गेजेरजों जोंनि मोननै दाबिखौ जोङो स्ट्रेस होनानै जोङो दिनै नैबे एप्लिकेशनखौ जोङो गथायदों बुंनो हागौ सार